ना सल मासे गिदिर मोनबाय आरो ना सेरसेनि बारासो जागोन नै लोगोफोर भिडिअसो फिसा नुदो दै लोगोफोर दिनैनिफ्राय गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायना लाबावबाय दिनै आङो दुब्लि बारियाव माइ दांग्रि सरना फैनानै फुख्रियाव ना सारनो नागिरदों आरो ना लोगोफोर नैबे फुख्रियावनो नायना लाबानो जाबाय नै बिराद गिदिर गिदिर ना दं दै लोगोफोर फुख्रिखौ नायनानै फिसा नुयै जानो हागौ आरो ना बेयाव बिराद गिदिर गिदिर ना दं बेनिफ्राय आङो माजों सारगोन नोंथांमोननो देखायलांनि दै नैबे आस्रा जे आरो ना लोगोफोर नैबे आस्रा जेजोंनो आं फुख्रियाव सारगोन आरो ना लोगोफोर नै नायना लाबानो जाबाय बे आस्रा जेजोंनो आङो नैबे फुख्रियाव सारगोन बेनिफ्राय मा ना मोनो आं नोंथांमोननो दसे उनाव देखायबाय दं दै लोगोफोर नायना लाबानो जाबाय गिबियावनो जे सारनायखौ नायना लाग्रोबानो जाबाय बेनि उनाव आं फारि फारि देखायलांगोन Bajunya yang mana? Bajunya. Lagi lihat nih. Monsia tunggu dong. Monsia tunggu dong. Siapa? Katra. Gede-gede lah. Pasal akan bro. Katra gede-gede kak. Nah ya. Nah sini. ना सल मासे गिदिर मोनबाय आरो ना सेरसेनि बारासो जागोन नै लोगोफोर भिडिअसो फिसा नुदो दै दिनैनि माइ दांग्रि रोगानानै जानो थाखाय बेखौ सारबाय आरो ना लोगोफोर नै मानसिबो बारा गैया नालाय बेनि थाखायनो बेखिनिखौनो फुख्रिनिफ्राय हमबाय बेनिफ्राय दाउ बयलार मासे लायनोसै बेनिफ्राय दा मोनायाव जानोसै आरो ना लोगोफोर अब्ला लोगोफोर दिनैनि खोन्दोसे ब्लग भिडिअआ बेखिनियानोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।